हेलौ लोगोफोर, भुटान बेरायफैदों भुटान। नै भुटान दालाङाव दं दा। खोनालाय? Kenalai? Hah? Oi saksiku nawar, saksian nawar kayaknya le. नै भुटान गेलेम्फु टाउनाव दं जों दा। नैबे वाल क्लक गोनाङा, वाल क्लक गोनाङाव। नैबे केमेरा खेबजानो लाजियो मानसिया। नै ब्र'आ। ओमफ्राय नै बेबो ब्र'। जों नै मोनसे दखानाव ओंखाम उखैनानै हाबदों। बाजार खाथियावनो बाजार बिराद मोजां नै दखाना। भुटानाव दा ओरैबायदि लामाया जेबो बुंनाङा, एकदमबारे दादगारि, फुरा दादगारिसिम गासिबो मोजां, जेबो सिन्था गैया। भटार कार्डखौ एकदम लाबोथारनांगौ, जेरावखि जाया भटार कार्डखौ नांथारगौ भुटानाव हाबबा। बिसोरो आधार कार्ड जेबो बुजिया, भटार कार्डखौ बुजियो।